দীঘলীয়া বড়ো সংগ্ৰামৰ যিসকল শ্বহীদ যিসকল আমাৰ যোদ্ধা সকলো ন্যায় পাব লাগে। हेलो लोगोफोर आं दिनैहाय मोनसे गुसुं भिडिअ बारा गोलाव नङा ससेल' जागोन भिडिअआ दिनैनि दिना ससेल' लाबोगोन दिनै बिथां प्रमद बर'आ आर'नाइ रादाबाव मोनसे प्रेस मिट होदोंमोन दाखालि दावहा नांनाय आरो शहीद जानाय शहीद माने जाया मुंख्लं जानाय आरो जाया दावहा नांनाय बिनि बारै खोथाखौ बुंदों आरो जायफ्रा बिटिसिनि लिडारफोरखौ होनदों बियो माने फाइलनि खोथाखौ आं ससेल' होदों दे माखासे गोलावमोन आं ससेल' होदों जियालाव हरनायनि खोथाखौ रङा गोजानाव सोगोन होनायनि खोथाखौल' ससे होनानै होगोन थ' दिनैहाय बिथाङा सोरखौ सोनो नागिरदों मोननैल' टपिक मोननैल' सोरखौ सोगोन नों बर'खौ सोनानै लागोन दिनै रावखौबो सोनो हाया नोङो सोरबा हारसाखौ सोरबा माबाखौ हाया नोङो बर'खौसो हागोन नोंनि बर' रायलायग्राखौसो दिनै बे बर'आ रावबो नङा नोंनिनो बिदा मोनथिबाय दा नों बेखौ सोनायनि सिगां रन्जन दैमारिखौ बर'नो सिगां नाजाग्रो आरो बिनिखौ माबायदि बर'नो हागोन बेखौ नोङो एसे मोजाङै सिन्था खालाम आरो मोजाङै सान दावहा नांनायनि बेलायाव खोथाखौ होनदों नोङो दावहाया नोंसोरो नांदों रायजोखौ लानानै बा नोंसोर गणतान्त्रिक भाबै नोंथांमोना दावहा नांदों बे मोनसे नांनो हायो आर्म स्ट्रागल आर्मसजोंबो मोनसे नांनो हायो दिनै जों एक्स एनडिएफबिफोर जेसेबां एनडिएफबिफोर 34 इयार्स नांबोदों आर्मसजों दिनै बिथांमोनखौ नोङो माबायदि बुंनो नागिरदों बिथांमोनखौ पेरामिलिटारिनो मानो बेफोरनि खोथाखौ बाद दोन पेरामिलिटारिनि खोथाया बेफोरखौ बाद दोन जितु क्लसाव गैया बेफोरो बेफोर खोथाखौ बुंनानै बेखार बुंनानै बिराद गिदिर गिदिर खोथा एसामिसजों बुंनानै लाब गैया नोङो माखौ सान चिरां क'क्राझार उदालगुरि बाक्सा मोनब्रै डिस्ट्रिक्टआव नोंथाङा एक्स एनडिएफबिफोरखौ मा फोरोंदोंमोन मा क्लास होदोंमोन मा ट्रेनिं लाहोदोंमोन ग्रुप वाइसआवहाय लाहोदोंमोन नोङो माने ए ग्रुप बे ग्रुप सि ग्रुप बेफोरबायदि खालामलायनानै नोङो ट्रेनिं लाहोदोंमोन बेवहाय फिसिनाया मा दाउ फिसिनाय अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय मोसौनि फख्रिनि ना ओमफ्राय जिसिबिनिनो सोरबा मेकार बायदिसिना बिदिनो बेफोरबायदिनो ट्रेनिंखौ होदोंमोन लाहोदोंमोन ट्रेनिं माने थिउरि खुनु प्रेक्टिकेल गैया अनलि थिउरिल' बेफोरखौ होग्रोजोबलाय दे बेफोरखौ होग्रोजोबदो दे बिनि उनाव नोङो पेरामिलिटारिनि खोथाखौ बुं पेरामिलिटारियाव सोरखौ सोरबायदिया हरजाथावथाव जोंबो सायख'नानै हरगोन ना जोंनि गथ'फोरखौनो जोंनि एनडिएफबि गथ'फोरखौनो सोरबा बैसो खमफोरखौ बिसोरखौनो जों सोनानै हरगोन ना दिनै बर' रायजो राजा स्टुडेन्टफोर गोबां बर'फोर दङ सेंग्राफोर दं बेखाराव दङ कयेकजना दिनै बेफोरखौनो सोना हरनो हायो ना आंनि जायगायाव सोरबा बर'खौनो आं सानै गाहाम सोनानै हरगोन ना बेफोरखौ माथामारि बेफोरखौ सिन्था खालाम माला होगोन आजि 2 बोसोर जाबाय 2 बोसोराव हाजोबासै डेडलाइन होलाय खनसेसो नों हायोब्ला आं 6 मान्थनि गेजेराव जेसेबां एनडिएफबिफोरनि प्रब्लेम बेखौ आं फोजोबजोबनानै होग्रोगोन गुबुनखौ आं जेबो माथा मारिया बेखौ सिन्था खालामबाय गुबुनखौ आं बारा सिन्था खालामथ'वा बिनि गेजेरावबो माखासे खामानि दं बेखौबो सानगोन एनडिएफबिनिखौ 1 नाम्बाराव सानगोन बे खोथाखौ नों गोरा गोख्रों बुंलाय जियालनिफ्राय लाबोनायनि खोथाखौ नों गोरा गोख्रों बुंलाय हायोब्ला नों जुदि गोहो दंथारोब्ला जियालाव जेसेबां रन्जन दैमारिया दे थाथ'थों दोन बिसोरखौ लिडारखौ बियो जेबो सिगनेसार होखायाखै बै गथ'फोरखौ बर'नो लाबोनो नाजा गिदिर गिदिर खोथा बुंनानै जेबो लाब गैया दा बेखौसो लुबैयो जोङो दा जों बेखौसो लुबैयो खुद्रिनायफोरा जों बेफोरनो रागा जोंनायफोरा बेफोरनो मिथिबाय जों एकर्डआव एनडिएफबिया माबा मोनसेब्लाबो खालामगौमोन एकर्ड जाखागौमोन सानसे नङा सानसे एकर्ड जागौमोन खिन्थु नैबे एकर्डनि बेलायावबो माने नंखाय एकर्ड थगायजानानै माने थगायजानाय बायदि जाहैदों बेखौ दिनै बर' रायजो राजाफ्रा गासैबो मिथिगौ बुंनो हाया फोरमायनो हाया बिसोरो दिनै सोरबा इन्टेलेक्सुवेल बर'फ्रा जुदि बुङोब्ला बेखौ जियालाव हरनायनि चान्स लायो बेफोरखौ चान्स लायोथ'
सोरबा सासे लिडारा दिनै माबा मोनसे होनोब्ला दिनै बेफोरखौ जेलाव हरनांगौ सोनांगौ दोननांगौ बेखौ जिरायहाबनानै थाथों बियो नोंथांमोना 5 बोसोर जिराय सालायबाय था आरामाव माखासे एनडिएफबिनि खामानिखौबो माव एनडिएफबिनि गथ'फ्रा सोरबा सोरबाया दिनैहाय गोबाङानो बेखार जानानै दं बेफोरखौबो सिन्था खालामना बेफोरखौबो सान खालि नोंसोरनो खालि गावखौल' माने सानबा जानाय नङा आरो मोनसे खोथाखौ आं दासो गोसोखांबावदों नै नोंथ' बुंबावदों मोनसे प्रमद बर'आ बिराद गिदिर गिदिर बिल्डिं लुदों बिराद गिदिर गिदिर न' बानायबाय माने हानि सम्पति न'नि सम्पति बिदिल' आरो नोंबोथ' खालामदोंब्रा नोंबोथ' खालामदोंना गुबुनखौ बुंनायनि सिगां गावखौबो एसे दांनायनानै ला आंबो बुंदों आंबो एमसिएलएबो जानो भिसिडिसि चेयारमेन जानो चिफ जानो आङो बे सोमावसारनायखौ आं सोमावसाराखैमोन 22टा बोसोर आङो बेफोरबायदि नांनो बा माबानो सोमावसाराखै आंबो मिथिबाय नों बायदि जों खुगा दामनानै ओरैनो ब्लेन्डनो थांग्रा मानसि नङा जोंफोरो थ' दिनै भिडिअआ बारा इन्टारेस्ट जायाखै बारा मोजांबो जायाखै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जय बर' हारिनि